आंगो लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आंनि गोसोनि गोजोननाय आरो खुलुमनायखौ सिबिनायखौ नोंथांमोन बयनोबो आङो जासिहरग्रोनाय जाबाय। गोजोन्थों। अब्ला लोगोफोर आङो भिडिअ बानायनो आं फैबावबाय, खाथियाव फैबावबाय एबा खालामगासिनो दं। माने बे कम्पानिया सोरबा सोंहरनो हागौ कमेन्टआव, बे कम्पानिखौ बुङो आं मावनाय कम्पानिखौ इउपिएल लिमिटेड। माने बे कम्पानि इउपिएल लिमिटेड कम्पानियावहाय बिदिनो प्रजेक्टफ्रा बानायो एबा प्रडाक्टआ बे जाबाय जोङो बुङो जुंखाम होननानैहाय, जुंखाम कम्पानि। माने बेयावहाय आबादारिफ्रा खामानि मावो, हालुवा मानसिफ्रा। माने बे जुंखाम जे दंना बेगर, बे बेगरखौ फोयो बिसोरो, फोनानैहाय बिदिनो देरहोयो। बिनिफ्राय देरहोनानै बिसोरो मा खालामगोन, बे जुंखामा देरनायनि उनावहाय बिसोरो गुबुन जायगायाव फाथायहरो, जेरैहाय नै आउट कान्ट्रियाव, जेरै USA, आमेरिकान, लन्डन, बेफोरावहाय बिसोरो फाथायहरो आरो बे जुंखाम बेगरखौ। माने आरो बेखौ लांनानै मा खालामहैयो बिसोरो, मुलि बानाय होननानै बुंदों, मुलि बानायो। दा गावसोरसो मिथिगौ आरो जोंबो मोजाङै मिथिया, एबा मिथिब्लाबो जोङो मोजाङै खोन्थाहरनो हाया। उननि भिडिअआव जोङो मोजां साजेसन लानानै जोङो नोंथांमोननो जोङो खिन्थाहरगोन, आरो नोंथांमोननो जोङो थख'यै जोङो खिन्थानाय जागोन। बेनिखायनो लोगोफोर बे जुंखाम कम्पानियाव जोङो खामानि जोङो मावनानै दङ। बेयाव जोङो गोबांथार जोंनो जा कम्पानिया पावार होदों एबा जोंनो बोलो होबाय, बे बोलोखौ लानानै जोङो मावो। बे बोलोखौ लानानै जोङो मावो खामानिखौ। नाथाय जोङो बे बोलोनि अनगायै आरो जोङो मावबावनो हाया। कम्पानिया जे होदों, जे खामानिखौ मावनो होदों, बेखौल' जोङो मावनो हायो। लोगोफोर दानो बेखौनो आङो नोंथांमोनजों बे भिडिअनि गेजेराव आङो रायज्लायबाय। नोंथांमोनजों आङो बे भिडिअनि गेजेराव आङो शेयार खालामनो लुबैबाय। आङो इयुननि भिडिअआव आङो साबसिन आरो डिटेलफोरखौ मोजाङै आङो खिन्थासिगोन। आरो मोजाङै फ्रि सम मोनोब्ला, आङो डिउटिनिफ्राय जेब्ला आङो फ्रि मोनो, अब्लासिमाव आङो नोंथांमोननो मोजां भिडिअ खालामनानै आङो खिन्थाहरगोन। एसेनोसै, गोजोन्थों।